उदालगुरि जिल्लानि सिङाव भैरबकुंड ब्लक माने 11थि बोसोरसालिया जुथुमा बे जुथुमायाव दिनै भैरबकुंडनि सिङाव दिनै बे उदालगुरि डिस्ट्रिक्ट अफिसनि सिङाव खुंनाय जादों। खोब मोनसे मोजां गाजा गोमजायै खुंनाय जादों। जे बेनो फोरमान जे बिपिएफआ दाबो स्ट्रं आरो बिपिएफआ दिनैसिमबो गोख्रोङैनो दं। फैबाय थानाय इलेक्सनखौ नोजोर बोनानै दिनै जों बिपिएफ राजनिति दल हिसाबै दिनै उदालगुरि जिल्लानि सिङाव जोंहा गासै 9 ब्लक कमिटि दं। बे 9 ब्लक कमिटिनि गासै कमिटिनि बडिखौ जों गोदानै दाफुंनानै गोख्रों बिबानखौ लानानै जायफोर दैदेनगिरि बिथांमोनखौ मावनो थाखाय जों खावलायदों आरो बेबायदिनो दिनै जों बिबानफोरखौ सोलाय सोल' खालायनानै दिनै कमिटिफोरखौ दाफुंना लानाय जादों। बेबायदिनो दिनै भैरबकुंड ब्लकनि सिङावबो दिनै बेखौ गोदानै मोनसे कमिटि दाफुंना लानाय जागोन आरो बेबायदिनो फैबाय थानाय बिसायख'थिखौ नोजोर बोनानै जाहाथे साफ्रोमबो जाहाथे रायजो राजानि खाथियाव थांनानै फैबाय थानाय 25आव जाहाथे बिपिएफआ सरकार फैनो हागोन बेखौ नोजोर बोनानै खामानि मावगोन आरो दिनै जोङो माजबाद समष्टिनि एमएलए चरण बर' बिथां आरो आङो दनसे समष्टिनि एमसिएलए हिसाबै जोङो सानैजों गोरोबनानै रायजो राजाफोरनि अभाब अभियोग जिबायदि समस्या नुजाथिदों बेखौ जों जेसेबां हायो गभर्नमेन्टनि स्किमफोरखौ लाबोनानै जों मावनो सेस्था खालामदों आरो बेबायदिनो गोबां खामानिफोरखौ जों मावफुंनो हादों। मानोना दिनै जोंनि खामानिया मा? जोंनि खामानिया जाहैदों रायजो राजाफोरनि समस्याखौ सुस्रांनानै होनाय। बेबायदिनो गोबां खामानिखौ जों मावनो हादों। मानोना दिनै बिनि थाखाय रायजो राजाफ्रा नोजोर होगोन। मानोना जोंहा दिनै जोंनि खामानिखौ जों मावदों। जोङो दिनै रुलिं बा अपोजिशननि खोथा गैया। दिनै जों अपोजिशनब्लाबो जों माने दिनै जेसेबांसो हायो मावदों। खिन्थु जों रुलिंआ जुदि जोंखौ एसे चान्स होबावोमोनबा जों बांसिन होनो हागौमोन। नंखायनो दिनै जों जेसेबांसिम हायो जों रायजो राजानि खाथियाव दङ आरो रायजो राजाजों थाफानानै खामानि मावदों। बेबायदिनो गोबां जोंनि माजबाद समष्टिनि सिङाव दिनै आरो जोंहा दनसे समष्टिनि सिङाव जों गोबां खामानि दिनै मावनो हादों। बेखौ रायजो राजाफ्रा बिजिरगोन। मानोना दिनै रायजो राजाफोरनि सायाव जों हगारजोबना होदों। मानोना रायजो राजानि मोजां खामानि मावोबा रायजो राजाया अनसायगोन आरो दिनै रायजो राजाजों जों हदाय थाफादों। रायजो राजाया मोनसे दुखु जाबा जों रायजो राजाजों गसंफादों। रायजो राजाया जेब्ला जोंखौ नांगौ जादों जों रायजो राजानि खाथियाव थांदों। बेबायदिनो जों दिनै रायजो राजानि खाथियाव हदायबो खाथियाव थांनानै दिनै रायजो राजाफोरनि जोङो अननाय आरो मदद मोनबाय थादों आरो आसा खालामदों आरो फैबाय थानाय दिनाव जों बिदिनो मोनबाय थागोन होननानै रायजो राजानिसिम बेखौनो खावलायनाय थादों आरो।